बेखौ होनो थाखाय आङो खाव आं बसुमतारी सार जोंहा गोबां सिनायथि जोङो सिनायथि दिनै 15 डिसेम्बर रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 56थि बोसोरसालिया जथुम्मा फैगौ जानुवारि दाननि 17, 18 आरो 19 अक्ट'खालि जानो थांगासिनो दङ। दा बेजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय लाइखुथा गायसननाय हाबाफारि, दा बे हाबाफारियावहाय आंखौ लाइखुथा गायसननो आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोदों। आं गोजोननाय मोनदों जे दुलाराय बर' फरायसा आफाद रामफलबिल आन्चलिक कमिटिनि जे खुंगा 56थि बे जथुम्मानि थाखाय लाइखुथा गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आङो गोजोननाय मोनदों। खारन दुलाराय बर' फरायसा आफादा जाहैबाय जोंनि बर'नि मोनसे सिनस्रि आफाद। दा जों बे आफादा गोबाव समनिफ्राय खमसे खम दिनैनिफ्राय 55 इयार्सनि बारा जाबाय। दा बे गोबाव समाव गुबुन गुबुन थासारि फैदों। दा गुबुन गुबुन समावहाय जोंनि बर' हारिनि थाखाय गोबां माने खैफोदनि सम बारग'लांबाय। बै समफोरावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेबादि हाबाफारि लानाय खामानि मावबोदों, जाथिनि थाखाय, जाथि दानायनि थाखाय, बर' हारिखौ गेरेमसा हारि बुहुमाव गायसननो थाखाय जेबादि हाबाफारिफोर लानानै खामानि मावबोदों, दा बेखौ नायोब्ला जोङो गासै आन्चलिक लेभेलानो जा, इउनिट लेभेलानो जा, जोङो बेखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय दा बिनि जे सांगठनिक भेटिखौ जोङो गोरा खालामनो थाखाय जों बयबो खामानि मावनांगौ, जोङो बयबो सापर्ट खालामनांगौ। खारन माने दिनैनि दिनावहाय जे मोनसे थासारि फैदों, बेयो बै समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायावहाय बा बै समनि दैदेनगिरिफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावहाय जे बड'लेण्ड आन्दलन खालामामोनब्ला हयथ' दिनैनि बे थासारिया फैनाय नङामोन। आरो दिनैसिमाव जे नुबाय थादों जे बड'फा सास्टेनेबल चेन्जनि जे मावथांखिफोरखौ लानानै गोबां बिथिङाव, हारिमु बिथिङावनो होन, गेलेनाय बिथिङावनो होन, सोलोंथाइ बिथिङावनो होन, गोबां बिथिङावहाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो दङ। दा बिथांमोननि खामानि मावनाया जाहाथे उननि समफोरावबो जोंनि इयुन जोलैफोरखौ दिनैनि मुगाजों जेरैबायदि जौगाबाय, बे मुगाजों खाब जानानै जाहाथे जोंनि गथ' गथायफोरा थांनानै थानो हायो, बेखिनि खामानिफोरखौ बिथांमोनहा दिनैहाय माखासे मावथांखिफोर लानानै हाबा मावगासिनो दङ। दा बेफोर जाहाथे जाफुंसारो आरो जों बयबो गामि ओनसोलफोरावहाय बिथांमोननि जे मावथांखिफोरखौ जों फोसावनो हायो, बेखौ आङो हास्थायो। दा दिनैनि बे कनफारेन्सआव जाथि दानायनि थाखाय जाहाथे गाहाम माने सावरायनाय जाथों, माखासे बिथांखिफोरा माने आजावजाथों, फैगौ 2 बोसोरावहाय जे मावलांगोन बेनि जे माखासे मावथांखिफोरखौ बेवहाय आजावनानै लानो हाथों। आरो बे जथुम्मानि गेजेरजों फैगौ 2 बोसोरनि थाखाय मोनसे राफोद जे मावफुं आफाद बेखौ दाफुंनानै लानो हाथों, आं बेखौ हास्थायो।